Mati babrabdan. Hi guys, welcome back to my Cecilia Narzari YouTube channel. दायो ना आङो न'आवहा जोंहा आबैजों आंजों एम्फौ लादों आरोना फार्स्ट टाइम आबैजों एम्फौ लादों आरो ओमफ्राय नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट दङबा नायलांदो जोंहा न'नि एम्फौआना ओरैबायदि गिदिर गिदिर जादों आरोना ओमफ्राय जि मोजां जानोबो मोदोम गोनांनो जा गोथावखा सोर सोर एम्फौ गोथाव मोनो कमेन्ट्स खालामदो स' नोंथांमोना नायलांदो नै जाहाना एम्फौआ नन स्टप जाखायो आदारखौ जाबाय थायो होबाय थानाङो आबैजों आंजों लादों ओमफ्राय आं एम्फौखौनो दांनो रोङा माबा दांनो हाया गियो नामाल'सो आंनि थाफायो आरो ओमफ्राय सब आबै बाखिखिनि मावजोबो नै दायो जोङो एम्फौ बिलाइ नागिरनो थांदों आरोना साहा सानजा खोला सोनाब थिग एम्फौ बिलाइ नागिरनांखायोहाय माबा इन्दि बिलाइ आरोना ओरैबायदि जायो नालाय एम्फौआ ओमफ्राय इथिंबो नागिरहैनाङो आरो जोङो सानफ्रामबो गारि लायै लायै इदिनो जोङो एम्फौ बिलाइ नागिरनो थांबाय थानांगौमोन आरोना थानांदों एम्फौ बिलाइ नागिरबाय थानांदों आरो ओमफ्राय नै सासेया नांगौ मैया होनदो आंना हासबेन्डआ इमान हेल्प होखायोलै जे हेल्प होदों आरोना एम्फौ बिलाइ नागिरनायाव नैबे आइ ओमफ्राय आं ओमफ्राय आंनि हासबेन्ड साथामजों थिग नागिरो जोङो ना मोनदो जोंहा दिपसिखाया हमनाय नां सिरिखायनो आंथ' दांनोनो गियो मादि एम्फौ लागोन नामावल'सो आंनि आबैया सेस खामजोबो मावजोबो गिस्रायो आं इथिंबो दङ इथिंजाय गिदिर जाखाबायना आबैजों एबारसो फार्स्ट टाइम एम्फौ लादों नै माबा बैनोमोन आरोना बैखौ नुदों दा मा होनो 11थाल'सोमोन आबै औ 15थामोननो बेनिफ्राय 15थानिफ्राय ओंखारनाय एम्फौआ नै इमान बुरजा जाखादों आरो माखासे बेलेगनो हरबायना आबै उदालगुरियावबो हरबाय बेनिफ्राय गामियावबो हरबाय बेनिफ्राय आरो फिसाया बियो लास्टनिया माबा एन्जरा अरथारजोबदों बेखौ गारबाय उदालगुरियाव मोनासै ना ओं उदालगुरियाव मोनलाङासै हरनो नागिरदोंमोन आरो आइ फैनायमोन ना दाखालि ओमफ्राय दायो जोङो एम्फौ लागासिनो बेनिफ्राय सान्दुं गोसा एम्फौ बिलाइ नागिरहैयो आइ आं सना ओमफ्राय आबैयाबो थाङो मालाबा नागिरनो बिदि आरो बेनो आबैया एम्फौ नायदों मोनायाव सिखारनानै आबैया एम्फौ नायनाङो आंथ' गैया उन्दुयो जा उन्दुबाथाय पात्ता गैया इमान मोजां नुखायो अन्थावनो प्लास्टिकजों मानो हमदो गोलैबाय गावहाबो गिखायो हमनो दा आंथ' बिराद गियो हमनो आबै मोननायालाय अबे मोननाया आं दासो दोनहरबाय ना अबेयाव दोनखो
수인이 채면 시원한 들더라. 어디 팀이야? 수인이 나 이거만. 원이 문제. 어디? 에비야. 예. 문바이. ơi. ơi. 이만 배. 에 아비만 배등. 다시 이니만 배부르. 겁자는 겁나. 다시 마시 두는 등나. 비리만 배등. 문등 맞다. 만하게. Biểu đơn dập bài mà khá xíu ơn bài nữa. 오장 한잔 헐. 오자. 오. 에. 오장. 에, 고자 nữa. 오자. Ê, 오자는 바이. chị này pass 오자 nữa bài. Ê, bia mà ba giá xíu nào vậy? 피터 giá xíu gần. 피터 giá xíu gần nữa bên phải. Ý xíu không khá trên bè rồi pass nữa. Pass ní. 오장 하나는. À. 뭐나 들래. Muốn này cái xin này rồi. 네. Wow, Korea. 이거는 가슴 돼. Điều nó về sang Costo. Bile này cái năng bile nó thưa và chỉnh ra khởi á. Cha bile ag le shi na vậy? Pua mơn hàng bài mơn. 그네 탄데이 hơn. Hả? 그네 탄데이 hơn. Ồ đi ni than đời nữa. 뭐야 오자 그네. Maya oza đi ni than đời. Bapre. 가본 보고. Gaman bohor. Bap mama bile. Abu am đứng nè. Mơn này khờ. Pi ada zala nè. Pi khâu. Này ở đơn xí gần. Này ở đơn đờ. Yeah. Korom na khai thăm mơn đi nào mà bili. Nè mà. Này bên nào vậy? Ê, thăm với biết được. Biết thăm với bút thà rồi nè, ô rồi nè. thăm với lăng ra. Thăm với đâm rồi. Hôm nay nó chưa. Kêu năng vậy. Hôm nay nó chưa. Nơi, đi tìm ăn gì đâu. Hôm nay ghiêm bè kêu sẽ năng phải vậy. Thì ngã bị không được. Cứ lầm lây về nè bị ạ. Trông trông lên á. Trông trông lên mới thấy mình về. Non stop ra khay á. Thăm mơn bài đã. Mà đi trong không sao thế. 네, 가르쳐주고. không sao đi. Chinese perazan lu bilis kintaro. Chinese sila ko dong lay. Buziya ba? Pino na? Mun jub thar bai. Pe gumu gumu ala ya bu nei.
बे आदार जाला नामा फिथर थुसिगोन आरो बे नोंस्रा मामियालाय आया सिगां लायोमोन दायो लाया लानो हाला इयो मोनामजानो हालानो जि गोसा गारदों आबौआ टें टें होनलायनाय इनै थैबा बैलाय इफोरो मादि बाब्राबदों बैखौ बोखारलाय बैखौ सान्द्रिखौ जिरि जिरि जाब्रुं जाखाबाय इसोर जाबावगोन ना फानहैनो ओमफ्राय बैयाव Thanks for watching.